मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानायानो फरायसानि देरहानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि नेहाथारि बड'स ब्रह्मआ धेमाजि जिल्ला जनाय दखरा एबसु आरो जनायगुदि बर' थुनलाइ आफाद जथायै देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। सानसेनि हाबाफारिजों एबसुनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ फोनांजाबनानै जनायनि इउएनबि बर' गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि फरायसा आरो दिथागिरिफोरखौ लानानै बे मेहेरगोनां हाबाफारिखौ खुंफुंदों। हाबाफारियावनो मिरु एबसुनि नेहाथारि बड'स ब्रह्मआ आलासि महरै बाहागो लानानै दिथागिरिफ्रा गथ' गथायनि सायाव सांग्रांथि होनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी लोगोसेनो एबसु आरो थुनलाइ आफादनि गोबां मावथिफ्रा। दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेनि मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनाय हाबाफारि बिथांमोना दिनै जनाय दखरानि सिङाव थानाय इउएनबि गोजौ फरायसालि उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालि बेवहाय बिथांमोना लादों। दा बेवहायनो बिथांमोनहा आंखौ लेंहरनानै आं बाहागो लानानै खोब गोजोननायखौ मोनदों। दिनै बेयाव जोंनि दखरायाव थानाय गासिबो माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै जिल्लानि बर' थुनलाइ आफाद जनाय जिल्लानि आफादगिरि आरो जनाय दखरा बर' थुनलाइ आफाद आरो जनाय आइजो अनसाय आफाद जनाय दखरा बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफादों आरो बिथांमोनाबो नैबे जोंनि मिशनजों लोब्बा लाखानानै बिथांमोना गावसिनि आफादनिफ्राय जाय फंबाय बिनानावमोनहा सेथि थाखोआव उथ्रिदों दा बिथांमोनखौ बरायदों आरो गांफा गांफा आर'नाइजों बिथांमोना बरायदों। दा बेवहाय खोब गोजोननाय बाथ्रा बेनोदि दिनै जोंनि जनाय दखरायाव गंसेल' फरायसालि इउएनबि गोजौ फरायसालि हाइ स्कुल गोजौ फरायसालि बेल' दं। दा बेवहाय बे फरायसालिनि रिजाल्टआ 100% जादों। दा बेवहाय जोंनि ओनसोल हिसाबै जोंबो गोजोननाय मोनदों आरो फरायसा फरायसुलियाबो पास जानायनि हारा बांदों। जिहेतु थांनाय बारफ्राव जोङो मेट्रिक आनजादाव माब्लाबा निलबो जायोमोन किन्तु एबारनिफ्राय बांसिन बारायदों। देग्लाय 10 जना फार्स्ट डिभिजन मोननो हादों। दा बेनि गेजेराव बिथांमोना सासे स्टार मार्क लानानै पास जादों। दा बेयाव आं बिथांमोनखौ बेखौनो थुलुंगाखां होननानै बुंदों दिनै जोङो फार्स्ट डिभिजन जानायानो दिनै फरायसानि जोबथा खामानि नङा एबा जोबथा हाबा नङा। दा जोङो बिबाना जोंनिया फरायसा हिसाबै फरायनायाव जोंना बारायदोंसो। दा बेनि थाखायनो जोङो जिउआव जुदि जाफुंसार जानांगौनि थाखाय जोङो फरायनायखौ आरोबाव बारायनांगोन आरो बयहाबो मोनसे मिजिं एबा थांखि लानानै जों फरायोबासो इयुनाव जों जाफुंसार जाहैगोन। आं बिथांमोननि गेजेराव बेखौ बुंदों आरो गारजेन बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे जोंनि गथ'फोरखौ फरायनायाव खायसे बिमा बिफाया प्रेसार खालामो नारसिनो साइन्सआव फरायनांगौ सोरबा कमार्स फरायनांगौ सोरबा इन्जिनियार जानो सोरबा डक्टर जाजानो लुबैयो बिमा बिफाया बयनोबो बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ मोजां जाजानो लुबैयो बे नंगौ। किन्तु बेनि गेजेरजोंबो जोङो गथ'जों रायलायनांगोन जोंनि फरायसाफोरजों सावरायनानै मायाव इन्टारेस्ट मायाव गोसो जादों दा बैफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो कलेजफ्राव मुं लागायनो थाखाय आं दिनै जोंनि दिथागिरि गारजेन बिथांमोन दा बिथांमोनखौ दिनै मेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ थांखिनानै बे खोथाखौ आं बिथांमोनखौ खावलायनो थादों। नंगौ बे खोथाया दिनै सारा आसामाव नायोबा दिनै बर'ल' नङा गुबुन बिजोंनि एबा आसामिस बिजों बा इंराजि बिजोङाव नायोब्लाबो जों नुदों दिनै हिन्जावसानि पास जानायनि हार आरो रिजाल्टनि हारा मोजांनिफ्राय मोजांसिन जादों। दिनै हौवासाफोरनि गेजेराव मोजां रिजाल्ट जानायखौ जों बांसिन खमखौनो नुनो मोनबाय थायो। दा बेवहाय आं बेखौनो सानदों माने हिन्जावसाफ्रा बिमा बिफानि बोसोन एबा ओनसोलनि एबा फोरोंगिरिफोरनि बोसोन मानिनानै न'आवनो थानानै फरायो हिसाबै निस्सय मोजां जादों। दा बेवहाय नुदों माने हौवासाफोरा सोरबा बिमा बिफानियाव दाबि धमखि खालामनानै सोरबा बाइक लासिगोन गुबुन लोगोफोरजों लोगो जाहैसिगोन गाज्रिबो लोगो मोनो मोजांबो लोगो मोनो गुबुनाव थांनानै सोरबा ड्राग्स जाहैगोन भां जाहैगोन आरो गुबुन इन्जयमेन्ट खालामनायाव थांनानै दिनै गावनि गावनि मावनांगौ खामानि दा बैफोरखौ दोरोदलांदों। दा बैनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलि एबा हौवासाफोरनि रिजाल्ट दा बे एसे खम जादों होननानै आं सानो। हौवासाफोरखौ दानि जिथुनाखि हौवासाफोरा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मारिनायनि उनावहाय बांसिन गाज्रि लामायाव थांनायखौ जों नुनो मोनदों। दिनै फार्स्ट डिभिजन जाखांनायनि उनावबो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा कलेजाव थांनानै बा हायार सेकेन्डारिफ्राव थांनानै फेल जाहैनाय एबा गाज्रि लामाजों थांनाय
बेखौबो जोङो नुवा नङा नुदों आरो मोनबायबो थादों दख'राफोराव बायदिसिना हमनानै सोरबा ड्राग्स जानाय जौ लोंनाय बैफोराव लोब्बा थानाय जोंनि फरायसाफोरखौ नुदों दा बेवहाय आं बेखौनो बुंनो सानदों बे जानायनि माखासे खारनफ्रानो जाहैबाय फरायसाफ्रा पास जाखांनाय लोगो लोगो जोंनि गारजेनफ्रा गावनि फिसाखौ देरबाय होननानै गावनि फिसाया रोंबाय होननानै फार्स्ट डिभिजन जाबाय होननानै कलेज फरायबाय होननानै हगारनानै होयो सोरबा मटर साइकेल बायनानै होसिगोन सोरबा रुम भारा लानानै दोनहरसिगोन गावनो हारसिं थानो हाबाय एबा थाहैनो हाबाय कलेजाव थांनो हानाय जाबाय बेबायदि सानो खिन्थु बैफोरबायदि हगारनायनि थाखायनो दिनै बिमा बिफाया मोजाङै दिथा होयैनि थाखाय मेट्रिक पास जाखांनायनि उनावबो मोजां पास जाखांनायनि उनावबो जोंनि हौवासा गथ'फ्रा माखासे गाज्रि लाइन जौ लोंनाय ड्राग्स सोबनाय भां सोबनाय आरो गुबुन गुबुन एन्टि ससियेल समाज बारगा एबा समाज बेरेखा हाबा दा बैफ्राव लोब्बा थानाय जों बैफोरखौ नुबाय थानो मोन्दों दा बेनि दिनै नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै गारजेन नोंथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहा जाय फंबाय बिनानावमोना मेट्रिक पास जाबाय एबा फार्स्ट डिभिजन जाबाय दा बिथांमोनखौबो जों नोजोर होनांगोन दिथा होनांगोन जाहाथे जों बिथांमोनखौ फ्रि हगारा एबा जोङो नोजोर होनानै जोङो बिथांमोनखौ हमथानांगोन आरो निसा जानाय जौ लोंनायनि पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।